पुष्पवंत पैलेस नो 5-star होटल खलाइरिया हनै खरंग तेसालाइका 26 आसामबारी कन्स्टिट्युएन्सी नि बिसिं खबजा चाम्पावनी तिब्रा सलुकरो चाम्पावनी लामप्राहाटिनि सिमी सिपाइ हावर जरा हमचांग तुयै लामा हिमबो तो हिमबोई सेजावै फुनुक लाइका बारसान चनो बेलाकिन हामबाय नरक साइमानो चिनि तिब्रा हावो जे चिनि पुष्पवंत पैलेस नो आरो 5-star होटेल एबा ताज होटेल खलाइनानि बागै जे या प्रिसेजाक ना नाय दंगिन खनावै तिरि प्रागनांगिनो माहायकै तिनि जों खादुमानि फुनुक लाई दंगो तिनि जों चिनि 26 आश्रमबारियाव क्लाइजाक चिनि चाम्पार आमचाइ कमिटि एबा रिजनल कमिटि निंगै चिनि चाम्पार कमिटि एबा तेहमनि एबा लामप्रा हातिनि सिमि जों हिमलाई हिमबतक ख्लाइ जों चाम्पार हातिव सगिलायनाय जों सक्तितिनो तिनि जों ख्लाइमान इंखा अमनो जों नायो चिनि त्रिपुराहा 184 जन चिनि बुबाग्रा रंनि हा नायकल जाखा अरो चिनि लाइबुमा हाजार हाजार बिसि करंगै चिनि लाइबुमा दं चिनि हुकुमु मुकुमु दंगु अबनो तिरक जे सकमर जागै तंगमानि हुजागै तंगमानि आबो ताबुक तेइसा जेंजाकनानि नाय तका चिनि ओ पुष्पवंत पैलेस नो आरो होटेल खाइमानि बिसिंथि आबो सरकार से आगे से सालाइजाक जों सरकार दंगोन बसिउ तिप्रामा थाब तामके आबनो चिनि बुबाग्रा रंनि काइसा मुकुमु একটা মেমোরিয়াল কাইসা মিউজিয়াম স্নামনাनि बागै सरकार सि कक्साजार हठात खाइ दिनै तां आरो होटेल खाइनाय 5-star होटेल खाइनाय आमते इंगेबा कलकातानि विक्टोरिया मेमोरियल कतल कतल आरो होटेल खाइतंगन ते कतर 5-star 10-star खाइतंमा खामु चिनि तिप्राहावके तां खाइनायबा अब चिनि जों चिनि बोखाव नांगु चिनि बुबाग्रानि मुकुमु ताम निर्महलंथुं तामो चिनि राजबारि ताबुक आबो मिउजियाम स्टेट मिउजियाम आरो सिबसक चबा मा खाइलेका उज्जैन तो बुमुनो होय सुदु त्रिपुरा स्टेट मिउजियाम आबो सिबसक चबा मा लगे चबा सारा चिनि मानथाय बा जों दफा नि फियक जांनाय लामातै क्रि जों चबा मा नखनाय जों खरांथि सालायांकाय सरकार तेबो सेब मानै चिनि आबो हायके तिरक मुसि सिबिनाय चिनि लाइबो मानो हायनि बागैनो जों मा नखलायका तिनि त्रिपुरा गनाङिनो तिनि नखजाक सरकारनि खुनजोबो निश्चय सगैका आशा खायो सरकार बंया जे या प्रिसेमा थेगुन स्लुबान हिनै नियाखै तो तेबो तबा कतर नखनाय खनाबो तंगो चिनि बुरि रंनि खनाबो आरो काइसे कतर खादुमानि सिटिं डेमोनस्ट्रेशन तंगो ओ आस्था बोलो जमाय दंगि रैली खायै ओ गान्धी मूर्ति गाना आरो उंनाय अंगाय जों आबोनो सरकारनो कइनाय दाति बरमिया या प्रिसेमानि बरक आपनो बातिल खाइतुन याखाय अमो जों चिकन मानि कतर चिनि सबाते बुंनाय औ सर अंकायसा सोंनाय दावरमदि आर्कियोलॉजिकल एक्ट नो नायखांकाय 1958 नि केरंग नो नायखांका आबो खलाइसि मैया अंकाय दाव गोबांमा बर' रक जिते खलाइमियानो खलाइना थाङै दं अंका गोबांमा नेता रक आबो कि साइमन्ति दिरे बर' खलाइना नाय दं हायतो नायदि गणतांत्रिक सिस्टेम खाइमेन खाइसिमान पार्लामेंट रगन आइन केताल सनामी बर खलाइमान माने जेटा आइन करिनन सनामानो तंगमानो बातिल खाइसिमान ताबुक इंडिया वो कताल जेटा बीएनएस नि भारतीय न्याय संहिता नि आगिनि जे सीआरपीसी आईपीसी रक आबर कमावै ताबुक भारतनिनो आलादा आइन शासन व्यवस्था माने विचार खाइनानि इंतंग आमतिरक सनामाय करै तामके जों मा सानाय सरकारनो भैया सिसोरी मा फुंनाय ओ आइन मते 1949 न नाकि आबनि काइसा साजाक दंगो अमहाय हिस्ट्रिकल पैलेस रंनो थाइ रंनो कुन दिनो आमतै कुन होटेल बा आमतै कुन सनाम मांगलाक आबो काइसा मुकुमुंगिन तंथुम ताजमहल पांथुम विक्टोरिया मेमोरियल पांथुम आबो हाय राजस्थान चिनि ओ उनको हाय निर्महल हाय आबो हाय तंगो याखे बा जतनो कतर होटेल थामै कामो के आबनो जेहेतु चिनि जे हुकुमो जत दफा निनो जाति दफा निनो हायुं गोनांगै आबो हायकै जे हुकुमो मुकुमनो खातिनार मांगे आबो रायदा तंगो केरं तंगो आ केरं सबाइकै तो सितेतै चिनि दफानि हुकुमो मुकुमनो सकमरनो नायकै तो आबो बरक निरारखै तंगलाक आबन बांगिने तिनि अमो हायकै
mano kholayo Oh, te kaisang sar baksa hotel khulugui rang chalaina bagui rang ajina bagui de abo hairok decision khai dongka haita lukurong no tam sanai hotel khlai rang chathung abani abotiga kintu abo hai thayo abo hai chini bubagrani buthai krengjak chini abo hai kaisa nani borok tongmani thaino aborong no takai to kubangma jaga tong Tripura kubangma thai tongo bo hotel khulogei 5 star 10 star da busuk khulongnai khulok tongtung abo chini kun abode kintu je jagao agise sajak tongmon aro bubagrani ekta mukmuk khaina bang ekta museum khai tongnai chini bubagrani laibuma rongno borok sinani bagi aro hotat ki tang khaina naiba অর্থাৎ जोंनो chini je Tripura sarok je o habubak o hani busarok no borok obo haikai ini mane agat khainani o chesta obno mani nagra sinimung sani sinimung ang khaito khwai district ni kasam president Rajesh Debnath